सिउलि बायद'खौनो जोंनो नांगौ जोंनो सिउलि बायद'नि थाखायनो गोनांथि जादों जों रायजो राजाया बयबो सिउलि बायद'नि थाखायनो खौसे दं सिउलि बायद'खौ जोंनो केन्डिडेट होनांगौ सिउलि बायद'खौ नङाबा जोंनो रावखौबो नाङा जोङो बिनि अनगा रावखौबो जोंनो नाङा जोंनो बेखौनो नांगौ जोङो बेखौनो जोबोद सायख'नानै लाखानाय जोङो दा जोंनि गोनांथिया बेनो सिउलि बायद'खौ जोंनि थांखिजों सायख'नाय जोंनो बेखौनो नांगौ जोंनो बिनि अनगा जोंनो रावखौबो नाङा जोंनि मेडाम सिउलि महिलारि बायद'आ जोंनि गोजोनपुरि अगुरि मोननै गामिनियावहाय जोंनाव बियो बिसायख'थिनि समाव गावनि मासिखौ बिनो थाखाय फैदों दिनै जोङो बेजों जोंनि नांगौखिनिखौ सुफुङोब्लानो जोङो गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै मेम्बार आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जमा जानानै जों अगुरि आरो गोजोनपुरि नैबे फोथाराव फैनानै जोङो सापर्ट होफैदों जोंनो बे सिउलि बायद'खौ नङाबा जोंनो रावखौबो नाङा जोङो बिनि अनगा रावखौबो जोंनो नाङा जोंनो बेखौनो नांगौ जोङो बेखौनो जोबोद सायख'नानै लाखानाय जोङो दा जोंनि गोनांथिया बेनो जे जों आइजो माहारियाव सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोङो माखासे जौगाथायखौ जौगाहोनो हायाखै जोङो नांगौ जानायलाय फिसा फिसौ खांलांनो थाखाय जों जुदि जोंनि फसायनाय बायदि जोङो MLA आव बेखौ मासियाव दिखोनो हायोब्ला जोंनि गासिबो साननाय हनायखौ बियो हयथ'बा मावफुंनानै होनो हागोन खोमा जों बेखौ आसा खालामदों मिजिंथिदों जोङो दा बिनि सिउलि बायद'नि अनगा जोंनो रावखौबो नाङा बेखौनो नांगौ जोङो हब्रा बुङो जे जोङो दिनै बे गोजोनपुरिनि फोथाराव अगुरि आरो गोजोनपुरिनि जमा जानानै आइजो माहारिया सेल्फ हेल्प ग्रुपनि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि अनगा गासिबो जोङो जमा जानानै बेखौनो खावलायो जे जोंनो बे बायद'खौनो नांगौ बारग' जिहेतु MLA आरो मन्त्रि बुंनो थाङोब्ला प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो MLA मोन बिथांखौ दिनैनि दिनाव नोंथांमोननो मानो होनोबा सालाया नङा बहुद गोबाव समावनो सालायनानै थांखाबाय दिनै बेहा दा एसे बैसोआवबो बारा जानाय नुबाय जोङो बेखौबो गाज्रि बुंनो थाङा बेबो अनबोदों अब्लाबो जोंनो नैबे सिउलि बायद'खौ जोंनि थांखिजों सायख'नाय जोंनो बेखौनो नांगौ जोंनो बिनि अनगा जोंनो रावखौबो नाङा BTC सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जिहेतु 15,000 रां होदों बेखौ मोननो हादों बेखौ मोननो हागोन मोनथ'वाखै जोंनो गासिबो लिस्टआवनो फैखाबाय अब्लाबो जोंनो बिनिफ्राय एसे साबसिनाव मोनगोन खोमा एबा जोङो जौगानो फिसा फिसौखौ खांलांनो थाखाय बिनिफ्राय साबसिन सुबिदा हरो खोमा जों बेखौ मिजिंथियो जोंनो हिनजाव जोंनि सुबिदा फसायनाय बायदिखौ मोनोब्ला जों बिनानै लानोबो जोङो मोन्थाय थायो क'क्राझार बिधान सभायाव जोंनो ST सिउलि बायद'खौनो जोंनो नांगौ जोंनो सिउलि बायद'नि थाखायनो गोनांथि जादों जों रायजो राजाया बयबो सिउलि बायद'नि थाखायनो खौसे दं सिउलि बायद'खौ जोंनो केन्डिडेट होनांगौ क'क्राझार समस्तियाव सिउलि बायद'खौ मानो नांगौ मानि जोंनो बेफोरबायदि रायजो राजाजों रायलायनो हानाय जेन'बा जोंना बहुद केन्डिडेटफ्रानो देरहाखांनायनि उनाव रायजो राजाखौ नायस'ना थिग दिनै जोंना सिउलि बायद'आव अननायनि गेजेरजों जोंनि गामियाव फैनानै जोंनो जेन'बा फैनायजों लोगोसे बायद'आ जोङो बायद'नि अननायखौबो मोनगोन साननानै जों दिनै सिउलि बायद'नि सायावनो जोंनि गोजोनपुरि गासिबो महिला पार्टिया खौसेयै जों सिउलि बायद'जों सापर्ट दं जोंनो जेरैबाबो क'क्राझार 3 नं ST समस्तियाव सिउलि बायद'खौ जोंनो नांगौ सिउलि बायद'नो जोंनो टिकेटखौ जेब्लायबो होनांगौ रायजोनि मोजां हाबा मावगोन होननानै आसा खालामो जों सिउलि बायद'नि सायाव 100% सिउलि बायद'आ रायजोनि सायाव खामानि मावगोन जोंहा बेनाव फोथायनाय दं दिनै जिहेतु नोंथांमोननि गामियाव दावबायफैदों मा खोथा होदों नोंथांमोननो सिउलि बायद'आ दिनैसिम जोंनाव 17 बोसोर सरकार थांबाय 5 बोसोर UPPL सरकार थांबाय अब्लाबो जोंनाव दासिमबो सेन्ट्रेल लामा गैया बे दिनैसिम जोंनि गथ' गथाया स्कुलाव फैयोबा हान्थुसे दैयाव जों फरायसालियाव फैनो गोनां जायो बेफोरखौ जोंनो सिउलि बायद'आ मावनो होनानै खोथा होनाय लोगोसे जोंनि रायजो राजा गासिबो खौसेयैनो जोङो सिउलि बायद'खौनो मदद होनानै देरहाहोनानै जोंनि लामाखौ जों मोजाङै मावनानै लागोन